आंनो जमा गासिबो खामानिखौ आवग्रिना लाजोबखाबाय दे बेखौ बानायगोननो बेखौ जागोन बेखौ बनायगोन जाल' जेबो खालामनाङा मावनाङा जाबावलायोलै आंखो एफा सोलायनाय आयौ आसरित दे आंनि आइ बिखुनजोआबो ओइ थुनथुलि आइनो आं दाउखौ माबानानै सावनानै आराम गोदाना होबोखाबायलै दे गोदाना होदोंथ' होदों सावनानै ओजों आंनि गोसोआबो बेहाय खामगासिनो बियो मा गोसोआ खामनो नाथाय मानोब्रा मा जालायखो जालायखोनो बेना इसेबां सोलायनायखौ नुना मा जालायखो बावलै नुवाखै नों लक्ष्मण नोंनि आइया एसेबां मोजां जादों एसेबां मोजां रायलायदों जोंखौ जाहोनो लोंहोनो नागिरदों आंखौ बिहामजो होनदों नों बुजियाखै अ बियो बेलाय मोजांसो दा थुनथुलि आइया मोजां जादों नोंजों बेथ' मोजांनिसो बाथ्राना नों बेखौनोथ' लुबैखादोंमोन दा नोंल' मा आंबोथ' बेखौनो लुगैदोंमोन ना जों हेपि फेमिलि जानो दे बुजिबाय खोमा आइया बेखायनो नोंजों मोजां जाबाय आंजोंबो ओइ लक्ष्मण बिनि माबा मोनसे प्लेनथ' नङाना आंखौथ' ओरैनो थैखाथारामोन मारै थैफिनखो बियो एसेबां गोरलै आसानियै आरे आं नोंखौ मा बुंखायामोन थुनथुलि आइनो एसे सम नांगौ होननानै बियो थाबैनो बुजिफिनखायो दे मोजां सानबानो आरो गोसोनि गाज्रि नङाना बे सायावल' रागा जोंदों बुंखादोंमोन ना नाथाय आंथ' सानदों दाल में कुछ खाला है आरो मा सोलिदों मा खिचड़ी संगासिनो आंथ' मिथिलाना दे थुनथुलि जाबायसै गाव जाहोनो गोसो जालै जाबाय आन्था जेखौ जाहोनो गोसो नोङो सिरि जाबायल' था नों मा आंखौ रायखुथि सानदों नामा जाबाय थानो आङो बेखौ माबा मोनसे प्लेन खालामनानैसो जानो सानदों नंदोंलै बेखायनोसो मोजां जाफ्लाथारदों खोमाहाय इस नोंबो बिदि गाज्रि साननाय दा लाबोसैब्रा गोसोआव बेबो साननाय बिदि लाबोबा नोंबो सानबा बोरै जानो संसारा दे गाव मोजां जानो गोसो जाबाय खोमा बेखायनो मोजां जानो हमहांदों नोंबो मिलिफिनदो अब्लानो हेपि फेमिलि जाबाय दे हेपि फेमिलि जानो ना मायबा जानो मिथिला दे ओरैनो दावहाल' नांनो नागिरखायोमोन अब्लाबो आंहाथ' जेबो दुश्मनी गैखाया गैनाया र' नायनोसै मा प्लेन खालामो ना मोजां जामारथारदो होमबा थाथ' दे आङो दुगैनानै मोनसे खामानि दङ बेयाव थाङि दे जागोन दे जागोन आरो नोङो जेरावबो बिदि थांलाल' बायनोबो नाङा बांद्राय थांनो मोनदों होना नङाबा लोंना फैबावबा सौखे जागोनलै आंजों जाम्बिलै आं लोङाथ' मैयाल' बैसागुनि होनबाय लोगोफोरासो बेबो सरिलै सरि बास जाबायसै नोंनि सरिया खामानि गैला नै नायलाय थुनथुलि आं खोमाखेबो आं जानला मानला बिदि आल्थु फाल्थु नंखाया दे नोंथ' मिथिखायोना आरो आं सायाव जेरै सिङावबो बेबायदिनोखा आं बिदि लोंला जालायावबो गैखायामोन दा आं खोमाखेबो ना नै नोंखौ आङो जेबो धोखाबो होखाया मिथिबाय सरि बाबा सरि आरो आङो बेबायदि लोंना फैबावला ओमफ्राय लोंना फैफ्लांबायोबा जुदि आंथ' लोंखाया थेवबो माबा मोनसे नोङो गोरोन्थि नुयोब्ला नों आंखौ साजा होनो हागोन मिथिबायना दे जागोन दे बिदिब्ला ओमफ्राय नै लक्ष्मण नोङो जि खामानि मोनो मावलाबायदोलै मिथिबायना मावलाबाय जेबो खामानिखौ बानाङा दायो नोङो आंखौ लाबायना बेखायनो नोङो फैसा खामायनांगोनलै फैसा आंबो हानायखिनिखौ खामायगोनरा दे सिन्था खालामनाङा बेफोरखौ आं सानजोबखानायसो आरो खामायगोनरा मानो खामाया जानो संसार जाबाय जेला खामायथ'नांगोन ना टेनसन दाला नोङो दे नोङो मावाबाबो आं खस्थ' खालामनाबो मावगोनब्रा खस्थ' खालामनानै माव नाथाय गाज्रि खामानिखौल' दामाव आरोना थगायनानै जानाय मानाय बेफोरखौ नङा जायखिया मोजां लामायाव लागानो थिनना मावनानै जानांगौ होमबानो ओंखाम आन्दायालै दानि जुगाव गोबावजोंबाबो बेरायनो फैयाबाबो जायाना आं ओरैनो थाङाथ' ओमफ्राय आंनि लोगोनाव मैगं थाइगं बानलु मा दङ लाना फैजोबथारगोनहाय जोंहा ओरैनोबा बायनानैबो जानो हाया न'आवबो एबार मैगंआनो जास्लायसै लोगोनाव लाना फैगोन आं खबर लाखादों मा दङ होननानै ओमफ्राय फैनाय सानलायलाङो आबा मेयेखौ खनसे लोगो मोननायमोनब्ला नायनो मोननायमोनब्ला नाथाय बे सोरांमोनावलाय बोरै थांगोन दे आङो बिसोर थांबाथाय आं थांबा मायबा दावरावसो जालायगोन आं बेफोर दावराव दावसियाव गैला बिराद गोजानाव फैबाय आं दावराव दावसिनिफ्राय थेवबो फिसाला आबाखौ नायनो लुगैयो आरोहाय नुनोबो थांला मालाबा खाफालाव दङबा लोगो मोनलायगोन आरो जों सानसे दिनै आङो बिराद गोबावनि उनाव न'आव फैनानै बाहेरायाव ओंखारबायलै लोगोफोर फुराना लोगोफोरखौ लोगो हमहैनोसै आङो खबर हरखादोंमोन आङो जेनेबा बिसोरथ' लोगोआवनो फैल' होनखादों थांसै आराम लोगोफोरजों दसे टाइम स्पेन्ड खालामनोसै बेनिफ्राय न'आव ग्रोब थांफिनसै आरोना माथो खामानि दंबावो मेहेर नोंनिया फैबाय नालाय फैबाय बयखौबो लोगो हमलांखागोनलै आङो थांफिननाय जायो ना थानाय जायो बेखौथ' बुंनो हाथ'ला उनावसो नायनोसै र' आयै
एसेबां गोबावनि उनाव दिनै आइखौ नुदों आङो। नङा बे सिमांथ' नङाना ओहो आंनि आइयानोथ' बियो। आयै मेहेरनायाव दाथां मा रायलायबावनो मा बुंनो आयै नों बहा गोमानानै दंमोन? मेहेराबा मेहेराबा बा आयै नों गोसोआवबो दं आंखौ। आंलाय सानदोंमोन नों आंखौ बावगारबायसो नामा बहा गोसोआव थानो। आबा बिब्दि नङा आंलाय गावनि फिसाखौ बोरै बावनो हानोदि। अब्ला दिनैसो मानो नुखो नोंखौ आङो एसेबां गोबाव जालांबाय नाथाय नों मा आंखौ खेबसेबो खबर लादों आयै बुंलाय। नोंथ' आंनि आइबो नङा खोमा ना बिनि हामसोखोल बिनि जुरबा सोरबा मा होनोमोनलाय बेखौ टुइन्ससो खोमा। दालाय फिल्मफोराव जे नुवा होमबा हा फिल्मफोराव डाबल एक्टिं। आंनिनो गोरोन्थि नोंजों माथोबो मानो होबावदों नों आंनि आइ थरिना। आबा मेहेर माबोरै दं सना आबा दिनैसो नोंखौ नुबाय आङो। नों आंखौ गाज्रि मोनखासिगोन आं मिथिगौ। ओहो आयै ओहो आं नोंनि फिसाला नङा नोंबो आंनि आइ नङाथ'। लामानि मानसिजों नों लामानि मानसिजोंलाय आं मानो माथो होदों सिनायिजोंलाय गावबागाव थां। सोर आइ नों आंनिलाय आंनिनो गोरोन्थि नोंखौ आं मानो गाबज्रिफ्रांखो। जाय मानसिया गासैखौबो बावनानै थांखाबाय गारनानै थांखाबाय गावनि फिसालाखौबो मिथियाखै खबरबो लायाखै बे आंनि बिमा बोरै जानो हाथावगौ। मानो बिब्दि बुंदों आबा आं नोंखौ खबर लानो सानबाय थाखायोमोन। दिनै खाफाल मोजां जे नोंखौ आं दिनै नुबाय लोगो मोनबाय नङाबा आंना साहसानो फैयाखैमोन नोंखौ मा सानना खबर लागोन माबोरै आं नोंजों रायज्लायबावगोन आबा। आबा सना आंहा लैजा मोनखादों जोबोर लैजा मोनदों आंहाबो लाजिनाय दङ बेखायनोथ' आं नोंजों नुजायाखै आबा सना आंनि जोबोद गोरोन्थि दङ। नोंनि रावा लैजा होननाय समायालै आयै नोंलाय मा लैजा मोननोब्रा नों लैजा मोनाथ'। लासिं सिंनो नों बेफोरबायदि खारदों नोंथ' थैबायसो आंना बिमाया थैबायना आंना रावबो बिमा गैलाथ' आयै। रावजोंबो रायलायबाय थाया आं मिथिबाय। आंनानो खाफाल गाज्रि दिनै आं नोंखौ लोगो मोनखो सोरखौ लोगो मोननांगौ सोरखौ माथोबो होफ्रांबावबायसो आं मुदानो गाज्रि जाजोब्बाय आंना। बिब्दि दा बुं आबा थौ आबा थौ रेस्टुरेन्टाव जिरायना रायलायगोन साहा कफि लोंनानै। साहा कफि लोंनो आरे नोंखौ नुनायनि उनाव आंनि साहायानो थांनाय नङा गोदनानिफ्राय बुजिबाय आयै मन'नो हानाय नङा आङो। गावनि बिमाखौ आबा गावनि साना निमाहा होदो आं बुजायगोन ना आबा नोंखौ गासिबो खोन्थाजोबगोन आङो। दोनलै आयै गोदोनिफ्राय द्रामा खालामखायो नोङो ओरैबाबो आं दा बेफोराव गैला। आंखौ गलि होनो साननाङा लामा सामायाव आं बेफोरबायदि पार्सनेल खोथाखौ रायलायनानै लाइसिं सिं खालामनो सानबावालै। सोर बिमा अबेनि बिमा मानि बिमा मेहेरनि नों रावबो नङा। आबा मेहेर बिब्दि दा बुं आबा बिखा गावो आंहा। आंखौ गारना थांनाय समाव नोंना बिखा गावाखैमोन होनबा। आबा इसोर लोगो मोनबा हामगौ सानो होनबाय लोगोबो मोनबाय नाथाय बेफोरबायदि जागोन ना आं सानाखैमोन। नाथाय दिनैनो बिब्दि जागोन आयौ। आबा आं बानिया आंनिबो जोबोद गोरोन्थि नाथाय नों आंखौ बेफोरबायदि बुंनो हामोन दे आबा आंनि गोसोआवबो दङथ' गोबां दुखु दाहा बेखायनोसो आं बेनिफ्राय गायब जानो गोनां जादों नङाबा आं नोंखौबो लांगौमोन आबा। जेबो नंला दाबो नोंखौ दसे समबाबो नुनानै आंनि बिखाया गोजोननाय मोनदों गोबां दुखुबो मोनदों लोगोसे। हे सोर मा जाबावगोन आंनि फिसालाजों आं मालाबा मोजां सम रायज्लायफिननो मोनगोन ना मोनला जाखो हे सोर। दासान्दि गरमाबो जि बारिदों दाख्लै खनसे अखा हानायनिफ्रायहाय। आङो सम सम थेख्लाजों रायज्लायोथ' नाथाय बुङो आइया आंखौ रागा जोंबायानो थायो मालाबा गोसोखाङो आं र' दा थेख्लानो हरफिननांसिगोनहाय। रागा जोंबालाय मा जानो आइनि रागा जोंनायाव अननायबो गोबां दंखायो आं मिथिगौ। बैसागुआव एबार आङो दख'नासो हैनो सानदोंमोन आइनो जास्रायासै जेबो साननायफ्रानो। ए बिहामजो हा आयै नै बिहामजो दैजियाबो गैया माबा ओरैथिंजाय लोगोजोंसो थांदों दसे ओमफ्राय मोननायाथ' मोनबायमोन नै साखि नायलाय बिहामजो हाब आं नोंनो साखिग्रोन लाबोथारबायहाय। आं साखिनो आयै नोंनो साखिबानो जासिगोन आरो नङाबा लाक्ष्मणबो दङ। ओरैहाय माबा बैसागुनि एकदम फाग्लि लोगोफ्रा आंना ओरै गावसिनाव लेंलां गय जालाय साहा लोंलाय इनो खुगायानो बोरैबा मोनजोब्बायहाय बिहामजो दा आरो नोंनो साखिदो ओरैनो बावगारजोब्बो सिगांनि खोथाफोरखौ।
बुरैनि संनाय हा बेनो थावै बेनो थावनाय गाज्रि मोननांला आरो बाखि जिखिनि खोथाफोरखौ सिगांनिखौ साखिदो बिहामजो एसे मोजां जाबा गोथाव जानोसै दा गोगोमनो आयौ आंबो बारा साखिनो रोंलायलाङाहाय आयै माब्लाबा आंना संख्रि बाराबो मोजां मोनलायलाङो खमखौबो मोजां मोनलायलाङो नोंसोराबा माबायदि पसन्द जायो दे जायोहाय बिहामजो नोंनो नायनायदो आयै बाखि जाबाबो जायाबाबो उनाव जाजायो मानो जाजाया जानो बाबा लक्ष्मण थाबाबो जाबायमोन बेबो गैयाना दा आरो नै बिहामजो नोंनि पसन्दनिसो आङो नोंखौ जानो होननानैसो बानायखादों नालाय दा एसे जानायदो जेबो नङा नै दनैसोल' लाबोखादां हाराखौ हरना हो हाराबा जानो मोजां मोना मोनामोन बिहामजोआ आयौ आंसो साखिलायबावनांगौ आरो गाव संबाय गाव साखिबानो जासै गोथावलाय गोथाव मोदोमनाय मोन्दों आङो जानायफोरखौबो बुरियाबो मालाबा मालाबा आखाइ सोलायनाय जाबा टेस्टि मोनो आरोहाय गोथाव मोनो दा बिहामजोआ दाउ बेदर जानो हारा हुरानो बेफोरबो दंलाबायो लकेल दाउ नालाय हामाथो आबा गोदालाबायनाय गोथावलाय आं हाराखौ टेस्टि मोनखायो आयै हारा गैयाबानो बेदर जानाय बायदि मोनखाया इनिफ्राय आमाय थख्ल' ओमफ्राय बिखा जोबोद टेस्टि मोनो आं बे गैयाबाथाय आं जानाय बायदिखौनो मोना हामथारबाय बिदिबा बिहामजो दे दा नायै नायै होगोन आङो नै जानायदो दे होमबालाय आयै नों बुंबाय थाबायबालाय एसे साखिना होनसां बाखि ओमफ्राय आं साखिनाया जायाबा हले आं मिन्थिला दे नोंसिनि पसन्द बायदि बानायदो हाब माने एफा गिदिर पिसखौ लाबोलायनांगौमोन आयै बेदरखौ ओरैनो माबा बिदैखौ लाबोबाबो जाबायमोन जेबो नङा मेल्ला बेदर जों साब्रैल' बेसे जानो साब्रैजोंलाय आग्लायलाय बेनो जालाय जाना हो बिहामजो होथार एसे रानथेना नोङो मोदोम खाथों होना हो फुंथों एसे खावलाय गिदिर गिदिरनो मोदोम गिदिर बांद्राय फिसाबाबो समायहाय मोदोमखौ हायाबो जे मा होनो आं हेक लोदो लोदो जानो बायोहाय माबा खारख'नो हाया थाबायख'नो हाया मोनलायलाङो खावलाय गिदिर गिदिरबाबो बारा समायनाय मोना आङो जा बिहामजो जाना हो उनावबा मोनजाना मोनजाया बे बुहुमावनो थाना थाया नोङो इसोरासो मिन्थिसिगौ आंनि आबानिफ्राय थांनो बारा गोबाव गैला नोङो आबानि जिउनिफ्राय बिहामजो आंहा रावबो फिसाजोथ' दा गैला दैजि दङ बेबो असे नङा थेवब्लाबो आंनि फिसाजो बायदियानो दा नों बिहामजो फैबाय नोंबो आंनि फिसा बायदियानो आङो सिगाङावलाय एसे रागा जोंदोंमोन नाथाय दा नोंखौ आं मोजांनो फिसाजो बायदि बिहामजोखौनो गनायनो सानबायहाय नंमारगौ नालाय बिनि खोथाफोरा आंथ' बारा बिसास मोना थेवबो नंगौखौनो होननांसिगोन आरो नंबाबो नङाबाबो हाब नोंना फंबाया बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुजाफैनो रोंथारबायहाय माथो खालामबावनो मालाबा रागा जोंबा बिदिनो गायब जायोलै बेना आं मिन्थिखागौमोन सानसे नङा सानसे फैखागोन होननानै बियो थेवबो जोंहा राजायानो देलायलायबाय ने जोंना प्रिन्स बाबुआ नंगौथ' र' सना ओमफ्राय गोबावानो जाबायथ' बे गायब जानायानो हिनजाव लानानै स्टाइ गोदान संसार जाफिनबानो जासिगोन मेहेराबो दुनियाव मेल्ला सिख्ला दोङो सिख्लाफ्रालाय जोबनो थांखायाब्रा हिनजावालाय अब्लाबो गोसो मिलायनायजोंसो खोथा दा मालाय गोसोखौनो मिलायनाय मोनाबा गोसोआबा सोरजों दं बेना गोदोथ' हाथरखिजोंमोन दाबा सोरजों बा गोसोआ मिलायथ'वाखै खोमा बेबो आरो मोनसे खोथाया जोंनो फेमिलिनो नायनो होबाबो जासिनो मेनि थाखाय जों मोजां मोजां हिनजाव नायनानै लायगौमोन नायनानैथ' लायनो हायो र' मालाय लाग्रायासो लानो गोसो गैयोना गैया नोंहा बिबाजै नालाय एसे एदाव नायदोब्रा मा होनो नायनायलाय र' नांगौब्लाथ' आंनि लोगोफ्राबो मेल्ला कन्टेक्ट होनो हायो दे दा मेहेरासो ओरैनोथ' बियो लाया नाङालै होनखागोन बियो माबा माबि दावराव दावसि जाबाय थास्लायस्लाय आराम गोदान संसार जाबानो बेनाबो समायसिगौ ने सान औलै जोंथ' बेफोरबायदिखौनो लुगैयो नाथाय माथो खालामबावनो जाय जारजि खाफाललै बेबो आरो ओमफ्राय बाबु अलंबारखौ दा सान्देयाव नायनांगौमोनहाय नायबाथाय आं लाबोफानो सानदोंमोन आइमोननाव आलासि जाहैनोमोनलै ए आइमोननाव जाहैबानो जाबायब्रा आलासि माथो जाखो माने गावहाथ' थाङो बायो अबावबा आइया जि नोंखौबो लिंहरबाथाय हारसिं दाफैल' होनो गावहासो बासोयोना बिजामादैखौनो लाबोआ ओंखाम बोथिसे जमा जानो मोना बायदि बायदि होनलायलाङो हारसिंल' फैयो एकदम हरबो सानसेबो थाफैया होनबाय थायो आंहासो खोनासंनांगौ गाहाथ' अबाव दोनबाय फैबाय बिदिल'